हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर दायो आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों दै बेनो जाहैबाय 2025 आव जे सरकारि न'नि थाखाय नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बा नोंथांमोना माबोरै गावगावनि मबाइलावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन बिनि बागै आं भिडिअ लाना फैदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय लोगोफोर सोर बायदिया एप्लाइ खालामनो हायो आरो माबोरै एप्लाइ खालामनो हायो बेखौ आं दिनैहाय A to Z खोन्थालांगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउट्युब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आङो इम्पर्टेन्ट बर' रावजों भिडिअ लाना फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो आरो लोगोफोर बे सरकारि न'नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि जे वेबसाइटनि लिंक आं बेखौ बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होना दोनगोन नोंथांमोना जेब्लानो बेयाव थांनानै क्लिक खालामो डाइरेक्टलि बेबायदि पेज गेवगोन आरो बेयाव फैगोन आरो नोंथांमोना बेवहाय बेबायदि अपसन ओंखारगोन नोंथांमोननियाव जास्ट बेखौ नैबे बे ब्लेक बा गोसोम कालारनि नोंथांमोना सानजाबसिन नुदोंना जास्ट बेवहाय क्लिक खालामनानै दानहरबानो जाबाय बिनिफ्राय बेवहाय बेबायदि पेज गेवगोन लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नुनो हादों जे प्रधान मन्त्रि आवास यजना आरबान तारमाने लोगोफोर आं सिगाङावनो खोन्थाग्रोनो हास्थायखाबाय जे बे सरकारि न'नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाय बियो रुरेल एरियानि थाखाय नङा दै बियो जास्ट आरबान एरियानि थाखायसो आरबान माने टाउन सहरनि जायानाखि टाउनावहाय थायो बा टाउननि खाथियावहाय थायो बा टाउनाव गोलैयो बा आरबान एरियायाव गोलैयो बै बिथांमोननि थाखायसो बे अनलाइन एप्लाइ खालामनाया बा बिथांमोनासो दायो 2025 आवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हायो जोंनि आसामावहाय आरो दायो लोगोफोर आङो बेखौनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना जे रुरेल एरिया बा गामि एरियानिबाबो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायबानो जाबाय मानो होननानै बुङोबा जेब्लानो बे रुरेल एरियानि बा गामि ओनसोलनि थाखायबो एप्लाइआ फैगोन अब्ला नोंथांमोना बिनि थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन बा माबोरै एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना बेखौ नायनानैहाय थाखानो हायो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय आरो आंनि भिडिअ लाबोनायनि खारनाबो बेनोखा नोंथांमोना मा होनांगोन मा डकुमेन्ट्स होनांगोन बिनिफ्राय आरो बे आंनि भिडिअआवहाय जे माखासे आरबान एरिया बा टाउन एरियानि सुबुंफोरबो नायो नालाय बेनिखायनो आं भिडिअ लाना फैबाय जे टाउन एरियानि नायग्राफोर दङब्ला जेन' बिथांमोना माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौहाय नायनानै जेन' एप्लाइ खालामनानै लानो हायो आरो लोगोफोर बे नोंथांमोना जेब्लानो बे लिंकआवहाय बा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव क्लिक खालामगोन डाइरेक्टलि बेबायदि पेज गेवगोन आरो बेवहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय नुजोबखाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनांगोन एप्लाइ फर बेवहाय होनाय दङ PMAY 2.0 जास्ट बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज गेवगोन लोगोफोर बेखौ नोंथांमोना जास्ट गाहायावहाय बोख्लायबानो जाबाय स्क्रल डाउन खालामबानो जाबाय एकदम गाहायथारावहाय बेवहाय नुदों नोंथांमोना जे PMAY 2.0 ओमफ्राय नैबे एप्लाइ नाव होनाय दं बे एप्लाइ नाव नोंथांमोना जास्ट क्लिक खालामना होनांगोन बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि लिरनाय दङ नै लोगोफोर जे प्रधान मन्त्रि आवास यजना आरबान 2.0 बेनिफ्राय बे एलिजिबिलिटि बेनिफ्राय नैबेवहाय बेनिफिसियारि लेड कनस्ट्राक्सन बेयाव होनाय दं बिथांमोना जे सरकारि न' लुनो थाखाय बिथांमोना बेसेबां फैसा मोनगोन होननानै बुङोब्ला नैबेवहाय नै 2.5 लाख मानि 2.5 लाख बिथांमोना मोननो हागोन बे सरकारि न'खौ लुनो थाखाय बेनिफ्राय बिथांमोननि जे एनुवेल इनकाम बिथांमोना आप टु 3 लाख माने एनुवेलि माने बोसोरावहाय बिथांमोना जे 3 लाख बिसिना इनकाम जानांगोन बा 3 लाखनि सिङावहाय जानांगोन बिनि बाराबा एप्लाइ खालामनो हानाय नङा बेनिफ्राय बेखौ जास्ट नोंथांमोना गाहायावहाय बोख्लायनानै नायबानो जाबाय आं बेखौ फरायबाय थालिया जास्ट गाहायाव बोख्लायदो बेनिफ्राय नैबेवहाय क्लिक टु प्रसिड होनाय दं बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज गेवगोन बेवहाय इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सफोरनि होनाय दङ लोगोफोर नोंथाङा नायनो हागोन बेवहाय फार्स्टआवनो दङ जाहैबाय एप्लिकेन्ट्स आधार डिटेल्स जायनि नामाव एप्लाइ खालामगोन बेहा मोनसे आधार कार्ड थानांगोन आरो बेवहाय जे नामा थिग थानाय जानांगोन आरो डेट अफ बार्थआ थिग थानाय जानांगोन बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बारावहाय दङ जाहैबाय आधार डिटेल्स अफ फेमिलि मेम्बार्स बे जाहैबाय नोंथांनि न'खराव साबेसे मानसिफोर दं बा साबेसे मेम्बारफोर दं साफ्रोमहाबो आधार कार्ड थानाय जानांगोन बेनिफ्राय साफ्रोमहाबो नामा थिग थानाय बा डेट अफ बार्थआ थिग थानाय जाजोबनांगोन बेनिफ्राय 3 नाम्बारावहाय दङ जाहैबाय एक्टिभ बेंक एकाउन्ट डिटेल्स अफ द एप्लिकेन्ट जायनि नामाव एप्लाइ खालामनो सानदों बा जायनि नामाव एप्लाइ खालामगोन बेहा जे एक्टिभ थानाय एकाउन्ट बा पासबुक थानांगोन बेनिफ्राय बे पासबुकआ बा एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक थानाय जानांगोन बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ इनकाम प्रुफ माने इनकाम सार्टिफिकेट थानांगोन बेहा आरो बे इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन
आरो आपल'ड खालामनो थाखाय बियो जास्ट 100 KB नि सिङावहाय जानाय जानांगोन बिनि जे इनकाम प्रुफनि जे सार्टिफिकेटनि जे फट' खेबनायनि जे फाइल बियो 100 KB नि सिङाव जानांगोन बेनिफ्राय लास्टआव दङ जाहैबाय 5 नाम्बारावहाय लेन्ड डकुमेन्ट्स जे हानि सार्टिफिकेट बा लेन्ड होल्डिं बा हानि लेखा थानाय जानांगोन आरो बेयो खेबनायबाबो जायो जास्ट नोंथांमोना खेबनानै बेखौ आपल'ड खालामनांगोन बियो 1 MB नि सिङाव जानांगोन नोंथांमोना बेबायदि खालामनानै लाबानो जाबाय सार्टिफिकेटखौहाय बा डकुमेन्ट्सखौहाय आरो नोंथांमोना जे जायफ्रानाखि रुरेल एरिया बा गामि एरियायाव थायो नोंथांमोनाबो बेवहाय नो नायनानैहाय मोनथिनो हाखाबाय जे मा डकुमेन्ट्स नांगौ फार्स्टआवनो जाहैबाय आधार कार्ड आरो सेकेन्डआवहाय जाहैबाय जे साफ्रोमबो न'खरावहाय जेसेबांनाखि मानसि दं बिथांमोननि आधार कार्ड थानाय जाजोबनांगोन बेनिफ्राय एक्टिभ थानाय बेंक एकाउन्ट बेनिफ्राय इनकाम प्रुफ सार्टिफिकेट बा इनकाम सार्टिफिकेट बेनिफ्राय हानि लेखा बे मोनबा डकुमेन्ट्स थायोबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जास्ट गाहायावहाय स्क्रल डाउन खालामदो बा बोख्लायदो बेनिफ्राय नैबेवहाय प्रसिड होनाय दं बे प्रसिडआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेजखौ बावबाय जास्ट नोंथांमोना बेखौहाय नैबेवहाय स्टेटखौ नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो जोंनि आसाम नालाय आसामखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय जे नोंथांनि एनुवेल इनकाम बोसोरावहाय बेसेबां खामायो बेखौ बाव होदो जास्ट आङो बाव हमनानै ला आङो होबाय 80,000 एनुवेलि माने बोसोरावहाय 80,000 हाय खामायो होनानै आं होबाय बेवहाय बेनिफ्राय नैबेवहाय बेबायदि सेलेक्ट भार्टिकेल होनाय दङ जास्ट नोंथांमोना बेखौ 1 नाम्बारावहाय क्लिक खालामबानो जाबाय बेयाव आं क्लिक खालामबाय फार्स्टआवहाय बेनिफ्राय नैबेयाव होनाय दङ डु इउ ओन ए पाक्का हाउस एनिवेयर इन इन्डिया बेवहाय नोंथांनि जे पाक्का हाउस दं नामा बेखौ सोंदों बेखौ नोंथाङा न' होबानो जाबाय बेखौ न' होदो बेनिफ्राय नैबेवहाय जास्ट बेयावबो बिदिनो सोंबावदों बेनिफ्राय बेखौबो न'आव होबानो जाबाय न'आव क्लिक खालामबाय आं बेनिफ्राय जास्ट नैबे एलिजिबिलिटि चेक बा एलिजिबिलिटि चेक खालामगोन नोंथांनिखौहाय जास्ट बेखौहाय क्लिक खालामबानो जाबाय दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि गेबावबाय बेनिफ्राय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांसिगोन बेयाव आधार कार्ड नाम्बार बिबाय बेयाव होदो बेनिफ्राय जे आधार कार्डआव जे नाम दङ नोंथांनिया बे नामखौहाय बेवहाय टाइप खालामना होदो बेनिफ्राय बेखौ गाहायाव बोख्लायदो जास्ट स्क्रल डाउन खालामदो बेनिफ्राय नैबेवहाय मोनसे बक्स नुगोन नोंथांमोना बेखौ टिक मार्क होदो बेनिफ्राय जेनेरेट OTP आव क्लिक खालामना होबानो जाबाय बेयाव आं क्लिक खालामबाय बक्सआव बेनिफ्राय जेनेरेट OTP आव क्लिक खालामबाय आं बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जे आंनि रेजिस्टार बा जे मबाइल नाम्बार आधार कार्डजों लिंक दं बेवहाय मोनसे OTP फैबाय ने बेखौहाय नोंथांमोना कपि बा नायनानै नोंथांमोना जास्ट बेखौ अके खालामदो बेनिफ्राय जे OTP आ फैबाय बे OTP खौ नोंथांमोना बेवहाय होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे साबमिटआव क्लिक खालामदो OTP होखांनायनि उनावहाय बेयाव क्लिक खालामबाय आं बेनिफ्राय बेवहाय बेबायदि पेज गेवबाय बेनिफ्राय बेखौ जास्ट स्क्रल डाउन खालामदो बेयाव नोंथांनि आधार कार्ड नाम्बार ओंखारबाय बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि जे पेन कार्ड नाम्बार बेखौ बाव होनांगोन बेवहाय पेन कार्ड नाम्बार होदो नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव होदो बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बार होदो इमेल आइडि होदो बेवहाय नोंथाङा बे अपसनेल होआबाबो नोंथांमोना जेबो नङा बेखौहाय बेनिफ्राय गाहायावहाय नोंथांनि जेन्डार नैबेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि मेल फिमेल बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय नैबेवहाय मेरिटेल स्टेटास नोंथांनि हाबा जादोंना जायाखै बेखौ सोंदों बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि जे फादारनि नेमखौ होदो नैबेवहाय जे नोंथांनि फादारनि आधार कार्ड नाम्बार बेखौ होदो बाव होथारनांगोन दै बाव स्टार मार्क दङ ना बेयो कम्पालसारि होथारनांगोन बेखौ सोलाबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय मादार्सनि नेम नोंथांनि बिमानि नेमखौबो होदो बेबो स्टार मार्क होदों बा नोंथाङा नोंथांनि बिमानि नामखौ होथारनांगोन बेनिफ्राय नोंथांनि बिमानि बा मादार्सआ आधार कार्ड थानाय जाथारनांगोन बाव स्टार मार्क होदों आरो आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय ओरै बोखोनानै नैबेवहाय जे एमप्लयमेन्ट स्टेटास बेखौबो बेवहाय क्लिक खालामदो जेनेबा आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनानै मा मावो बेखौ होबानो जाबाय जे सेल्फ एमप्लयड ना सेलारि नट एमप्लयडबो दङ नोंथांमोना मोनसे नङा मोनसे क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव दं नैबेवहाय रिलिजन नोंथांनि जे धोरोम बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनानै बेनिफ्राय जे केटेगरि नैबेवहाय नोंथांनि केटेगरिखौ बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय जे बाव जेनेरेल SC ST बाव होनाय दङ जों बर'फ्रा ST नालाय ST खौ होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय दङ जे सेलेक्ट एडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथाङा बेसेबां फरायनाय ना फरायाखै बेखौ होबानो जाबाय जास्ट बेवहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय नोंथाङा बेसेबां फरायनाय बेखौ होबानो जाबाय आरो फरायाखैबा नोंथाङा नो एडुकेसन होनाय दङ बाव क्लिक खालामदो
बेनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय आरो नैबेवहाय लास्टावहाय बेबायदि सोंदों जे PM साबानिदि बा बिल्डिं एन्ड कनस्ट्राक्शन वार्कार बा नैबेवहाय होदों जे आन्डार PM बिश्वकर्मानि आन्डाराव माबा मोनसे खामानि मावो नामा नोंथाङा बेखौ सोंदों बा खामानि मावोबा येस होदो आरो मावाबा न'आव होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय नैबे सेभ एन्ड कन्टिनिउ होनाय दं लास्टाव गाहायाव बेयाव क्लिक खालामना होदो दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय बेवहाय नोंथाङा सेभ एन्ड कन्टिनिउ होनाय लोगो लोगो बेयाव नोंथांनि जे फेमिलि डिटेल्स गासिबो फेमिलि मेम्बार डिटेल्स गासिबो बेयाव सजाजोबगोन नेम आधार कार्ड नाम्बार गासिबो सजाजोबगोन बेवहाय। बेनिफ्राय जास्ट नैबे गाहायावहाय सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय बेवहाय बेबायदि पेज गेवबावगोन बेखौ नोंथाङा जास्ट गाहायाव बोख्लायदो बेयाव नोंथांनि जे एनुवेल इनकाम होदोंमोन बेयाव सजाजोबगोन। बेनिफ्राय गाहायावहाय नोंथाङा मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड होनांसिगोन बेवहाय जे नोंथांनि जे इनकाम सार्टिफिकेटखौहाय नोंथाङा जे फट' खेबनानैहाय बेखौ आपल'ड होनांसिगोन। बेवहाय जे सुज फाइल होनाय दं बेवहाय क्लिक खालामदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामनानैहाय नोंथाङा नोंथांनि फाइलनिफ्राय बे नोंथांनि खेबनाय जे इनकाम सार्टिफिकेट बेखौ लानानै फैनांसिगोन बा आपल'ड होनांसिगोन। बेनिफ्राय नैबे ग्रीन कालारनि जे आपल'ड होनाय दं बे आपल'डआव क्लिक खालामदो। बेनिफ्राय गाहायावहाय बेयाव होनाय दङ जे नाम्बार अफ इयार्स अफ स्टे इन प्रेजेन्ट टाउन बा सिटि नोंथाङा जे टाउनावहाय बेसेबां बोसोर जाखो थानाया बेखौ नोंथांमोना होनांगोन। बेवहाय सेलेक्ट नाम्बार अफ इयार्स होनाय दङ नोंथाङा जास्ट बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना बेसे खय बोसोर जाखो बे टाउनावहाय थानाया बा रुरेल बा आर्बान एरियायाव थानाया रुरेल नङा आर्बान एरियायाव थानाया नोंथांमोना बा टाउन एरियायाव थानाया खय बोसोर जाखो मर देन 10 इयार्स दं गाहायावहाय बा 8 to 10 इयार्स बबेसिम जाखो बेखौ नोंथांमोना होनांगोन। जास्ट नैबेवहाय क्लिक खालामनानैहाय बेनिफ्राय नैबेवहाय हाउस अनारशिप होनाय दङ बेवहाय जे नोंथाङा थायो जे जायगायाव थायो जे न'आ नोंथांनि निजेनि न'बा नोंहा नैबे फार्स्ट अप्शनाव अनआवहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय भारा थायोब्ला नैबे रेन्ट होनाय दङ बेयाव 2 नाम्बारावहाय रेन्टआवहाय भारा थानायावहाय बा रेन्टआवहाय नोंथाङा क्लिक खालामदो। बेनिफ्राय जुदि नोंथाङा न' गैयाबा नैबे न' हाउसाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे लास्टआवहाय सेभ एन्ड कन्टिनिउ होनाय दङ बे सेभ एन्ड कन्टिनिउआवहाय जास्ट क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बाव बेबायदि पेज गेवबावबाय बेवहाय दङ जाहैबाय जे हाउस प्लेट नाम्बार थायोना बे हाउस प्लेट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय नेम अफ द स्ट्रिट नोंथाङा बबे एरिया लकेसन बे स्ट्रिट नाम्बारखौ बा स्ट्रिट नेमखौ बाव होदो। बेनिफ्राय गाहायावहाय दङ जाहैबाय जे स्टेट नेम बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जे स्टेट नेमखौ जोंना आसाम नालाय आसामखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय बिनि उनावहाय नैबेवहाय डिस्ट्रिक्ट नेम नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बाव सेलेक्ट खालामदो बाव क्लिक खालामनानैहाय बेयाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो बेखौ जास्ट क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय साब डिस्ट्रिक्ट बे साब डिस्ट्रिक्टआ बबे बेखौ बाव जास्ट क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बबेयाव गोलैयो। बेनिफ्राय नैबेवहाय सिटि नेम होबावदो। बेनिफ्राय नैबेवहाय पिन कड होदो नोंथांनि जे पस्टेल पिन कड थायोना बे पिन क'डखौ बेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय गाहायावहाय नैबेवहाय पार्मानेन्ट एड्रेसखौ होनांगोन बेयाव पार्मानेन्ट एड्रेस होनाय दङ बे नोंथाङा जेखौ होबोबाय बेखौनो बाव होबावदो जे हाउस प्लेट नाम्बार बेनिफ्राय जे स्ट्रिट नेमाव स्ट्रिट नाम्बार नोंथाङा जे स्ट्रिटनि नेम मोनसे लकेसननि नाम थायोना स्ट्रिट नेम बे स्ट्रिट नेमखौ बाव टाइप खालामना होनांगोन। बेनिफ्राय गाहायाव बोख्लायदो बेनिफ्राय बावहायबो सेम नोंथाङा गोजौआव जेरैबायदि खालामदों बेबायदिनो खालामनानै होबानो जाबाय। बेयाव स्टेट नेम नोंथांनि जे स्टेट नेम बेखौ बाव क्लिक खालामनानै आसामखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नेम नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो बेखौ बाव सेलेक्ट खालामदो गोजौआव जेखौ होबाय। बेनिफ्राय नैबेवहाय साब डिस्ट्रिक्ट नेम बेखौ बाव क्लिक खालामनानै बावहाय होबावदो। बेनिफ्राय गाहायावहाय बोख्लायनानै नायबावदो बेवहाय सिटि नेम गोजौआवहाय जे सिटिनि नेमखौ होदोंमोन नोंथांमोना बेखौ बावहाय क्लिक खालामनानै होबावदो। बेनिफ्राय पिन कड नोंथांनि पिन क'डखौबो बेवहाय क्लिक खालामबानो ओंखारखागोन जास्ट बेखौ होबानो जाबाय नोंथांनिखौ बासिनानैहाय। बेनिफ्राय गाहायाव बोख्लायदो गाहायावहाय बेबायदि नुदों नोंथांमोना PMAY कनस्ट्राक्शन साइट एड्रेस नोंथांमोना बबे साइडआवहाय खामानिखौ मावगोन बा न'खौ लुगोन बे न' लुनाय जायगानि नामबो होनांगोन। नोंथांमोना जे सेम जायगायावनो होखागोन नालाय नोंथाङा जेखौहाय बाव फिलआप खालामहोबाय हाउस प्लेट नाम्बार बेखौनो होफिनबानो जाबाय दहायनिखौनो बाव स्ट्रिट नाम्बार नेम होफिनबानो जाबाय गासैखौबो। बेनिफ्राय गाहायावहाय नैबेवहाय जे होनाय दङ मोनसे आपल'ड लेन्ड डकुमेन्ट्स बा नोंथांनि हानि लेखाखौ नोंथाङा बावहाय आपल'ड खालामनांगोन। नोंथाङा जेनेबा मबाइलजों खेबदो बा स्केनिं खालामनानैहाय लानानै जास्ट बेखौहाय 1 MB ल' खालामनानैहाय बे डकुमेन्ट्सनि साइजखौहाय नैबे सुज फाइलाव सेरनानैहाय क्लिक खालामनानैहाय नैबेयाव आपल'ड होदो। जेब्लानाखि बे आपल'ड जायो नैबेवहाय सेभ एन्ड कन्टिनिउआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय।
बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय फाइनाल जे स्टेजआव फैबाय बा प्रसेस फैबाय जे बेंक डिटेल्स बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामनांसिगोन नोंथांनि जे बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौ बाव होनांगोन जेरावनाखि फैसाया नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबगोन न' लुनो थाखाय बेनिफ्राय बेवहाय कनफार्म बेंक एकाउन्ट नाम्बार बेयाव जे बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होबाय बेखौनो सेम टु सेम बेयाव होबावदो बेनिफ्राय बेवहाय IFSC कड नोंथांनि जे बेंकआवहाय बे पासबुकआवहाय IFSC कड नाम्बार थायो बे IFSC कड नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे गेट बेंक डिटेल्स होनाय दङ बे गेट बेंक डिटेल्सआव क्लिक खालामना होदो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि जे बेंकआ बबेयावहाय खुलिनाय बा बेंकनि गासैबो डिटेल्सआ बेवहाय श' जाजोबगोन बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट गाहायावहाय बोख्लायदो बेनिफ्राय बेवहाय माबाफोर सुबिदा नोंथांमोना मोनदों नामा बेखौ बेवहाय सोंदों नोंथांमोना जास्ट बेवहाय न'आव क्लिक खालामदो बेनिफ्राय बेवहाय मोननै बक्स दङ बेवहाय बावबो क्लिक खालामदो बेवहायबो क्लिक खालामदो मोननैयावबो बेनिफ्राय नैबे गाहायावहाय फाइनाल सेभ होनाय दङ जास्ट नोंथांमोना बे फाइनाल सेभआव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि जे एप्लिकेशन प्रसेस बेयो साक्सेसफुल जागोन आरो नोङो मोनसे नोंथांनि जे मबाइल नाम्बार होदोंमोन बे मबाइल नाम्बारावहाय नोंथांनाव मोनसे मेसेज फैगोन आरो बेवहाय नोंथांनि जे ID नाम्बार बा एप्लिकेशन एप्लाइ खालामनायनि जे रेजिस्ट्रेशन नाम्बार बियो फैगोन बा एक्न'लेजमेन्ट नाम्बार बियो फैगोन नोंथांमोना बेखौ दोनबानो जाबाय आरो जेब्लानाखि नोंथांनि जे एप्लाइ खालामनाय प्रसेस बियो गोजौ लेभेलाव सहैनानै जेब्लानाखि भेरिफाइनि थाखाय सिलेक्शन जायो नोंथांनियावहाय ब्लक लेभेलनिफ्राय मोनसे भेरिफाइ जागोन आरो भेरिफाइनि उनावनो नोंथांमोना जेब्लानाखि टाइम जायो नोंथांमोना बे सरकारि न'नि थाखाय बा सरकारि न'खौ लुनो थाखाय फैसा जेब्लानाखि सोयो नोंथांमोना मोननो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय नाथाय बियो जायफ्रानाखि टाउनाव थायो अनलि फर आर्बान एरिया दै बियो रुरेल एरियानि थाखाय नङा बा गामि ओनसोलनि थाखाय नङा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो जेब्लानाखि जे रुरेल एरियानि थाखाय बा गामि एरियानि थाखायबो एप्लाइ खालामनाया फैयो आङो बे बड' मेक्सर इउटुब चेनेलावनो लाना फैगोन नोंथांमोना जास्ट बे चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै एक्टिभ थाबानो जाबाय लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना मिथिबाय दायो जे मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो आरो मारै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना एसेबाबो मिथिबाय आरो लोगोफोर जायफ्रानाखि टाउन एरियानि थाखाय बा टाउन एरियानिफ्राय नायदों नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।